फायदो जों दिनै सुपारभाइजार जब अंखमानि अबनो बाहायके रेजिस्ट्रेशन खालामनाय नायलायनाय पुलियानो महायके आनि भिडिअ लिंक हाबदिन रक भिडिअ लिंक हाबखांखाय अ जागा क्लिक खायजे अ जागा क्लिक खायखांखाय महायके पेज फैनो महायके पेज फैखांखाय अ जागा एप्लाइ रेजिस्ट्रेशन लिंक दङ अ जागा क्लिक खायजे अ जागा क्लिक खायखांखाय महायके पेज हायनाय महायके पेज फैखांखाय जारा रेजिस्टार खायजे अ जागा यूजर नेम ते पासवर्ड ते कैप्चर कोड लॉगिन क्लिक खालाय बरक अब लॉगिन खुलुकमानो ओंखाय जारा कटाल रेजिस्टार खायनो हांखाय बरक अ रेजिस्टार क्लिक मा खायनाय अ रेजिस्टार क्लिक खायखांखाय महायके पेज फैखांखाय अ जागा जारा चलांखाय मिस्टर रेडी जारा बुरिंके मिसेस रेडी इनको जागा इंटर फुल नेम सैदी ते मोबाइल नंबर रेडी ते इंटर ईमेल एड्रेस रेडी ते अ कैप्चा अ जागा टाइप खायदी एपर रेजिस्टार क्लिक खायदी अ रेजिस्टार क्लिक खायमा लगे महायके नोंनि सक्सेसफुली रेजिस्टार नि हायनो महायके सक्सेसफुली रेजिस्टार हायखांखाय यूजर नेम अ जागा नरक जे यूजर नेम रिमानि अ जागा फुल सैजागिया अ जागा कसारा दङ नरक जे प्रो खुलुगो लॉगिन खायो अ फुल नोंनि यूजर नेम न सैजे इनको पासवर्ड टाइप खालाये गासनो हायनो हायतेसा जतनो हामबाय।